खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बोथोरनि दुंखावनाया गुवाहाटीआव 40.1 डिग्री सेल्सियास सौहैबाय। बरंगाजुलि साहा बागानाव हाग्रानि मैदेरा 51 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ बुथारदों। खेलमाथि थानायाव कयेदी थैनायनि दायाव सासपेन्ड जानाय गासैबो पुलिसा साख्रियाव जयेन जाफिनसिगोन। अरां नेशनेल पार्कआव गान्दा गावथारग्रा सासे पलाना हमजादों। तिनसुकियानि पाटखाय हाजोआव आयेन बेरेखायै दाबथाम खैला जावनाया सोराङाव फैदों। दिग्बैयाव 4 थाखोनि सासे फरायसुलिया 2थि थाखो बिल्डिंनिफ्राय गोग्लैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि बिदुं दुंखावनाया रबिबारखालि 40.1 डिग्री सेल्सियाससिम सौहैनानै 64 बोसोरनि उनाव रेकर्ड खालामफिनदों। मख'नो गोनांदि 1960 मायथाइयाव गुवाहाटी नोगोरमानि दुंखावनाया 40.3 डिग्री सेल्सियासमोन। नोजोर होनो गोनांदि देग्लाय बोसोराव अखाया बाङाय हानायनि जाहोनाव आरो आथिखालाव दारिमिनारि फसंथान गारि मटरनि बांनायाव बोथोरनि दुंखावनाया बुहुमनाङैनो लासै बांलांफिननो हमदों। आसामाव बराक सेरफांनि सिलचर आरो खर'सा आसामनि लखिमपुर आरो डिब्रुगड़आवबो बिदुंनि दुंखावनाया बांनायखौ नोजोराव गोग्लैदों। अदालगुरि जिल्लानि बरंगाजुलि साहा बागानाव हाग्रानि मैदेरा गामि ओनसोलाव फैनानै 51 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारदों। सनिबारखालि फुंनि 5 रिंगासो समाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा बगा अरां मुंनि सुबुंखौ हरखाबै गाग्लोबनानै बुथारलांदों। अदालगुरि जिल्ला फरेस्ट डिभिजननि डिएफअ धीरेन्द्रनाथ बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरजों बुथारजानाय बगा अराङा फुंनि समाव गावनि डिउटियाव लामाजों थांबाय थादोंमोन। ओजोंहाय बगा अराङा खोमाजों खोनाया, बेनिखायनो बे जाथाया जानो मोनदों। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोराव अदालगुरि जिल्लानि गासै 4 सुबुङा हाग्रानि मैदेरजों बुथारजाबाय। लखिमपुर जिल्लानि खेलमाथि थानायाव कयेदी थैनायखौ बिथा खालामनानै सासपेन्ड खालामजानाय एएसआइ दीपांकर सांमाई आरो कनस्टेबलखौ साख्रियाव थिसनफिननांगौ होननानै डीजीपी जीपी सिंहआ बिथोन होदों। लखिमपुर जिल्लानि एसपीखौ लाइजाम लिरनानै सासपेन्ड खालामजानाय गासैखौबो सासपेन्ड अर्डारखौ बोखांनानै साख्रियाव थिसनफिननो बिथोन होदों। मानो होनोब्ला 42 बोसोर बैसोनि आशराफ आलीखौ पुलिसा मबाइल सिखाव खावनायनि दायाव हमनानै लकआपआव दोननाय समाव गाव हारसिङैनो हां सरथेनानैसो थैदों होननानै पस्ट मर्टेम रिपर्टआव मिथिहोदों। बेनिखायनो खेलमाथि थानायाव थानाय रावबो पुलिसा दाय गैया होननानै फोरमायदों डीजीपी जीपी सिंहआ। लोगोसेनो खेलमाथि थानायाव कयेदी थैनायखौ बिथा खालामनानै थानायाव अन्थाइ खुबैहैनाय आरो थानानि गारिखौ बुख्रुबनायनि दायाव लखिमपुर पुलिसा गासै 15 सुबुंखौ एरेस्ट खालामबाय। बिसोरनि गेजेराव 2 उन्दै बैसोनि होननानै मिथिहोदों पुलिसा। दरं जिल्लानि पुलिस आरो अरां नेशनेल पार्कनि हाग्रा रैखाथि बिफाना जथायै अपारेशन खालामनानै 35 बोसोर बैसोनि सासे गान्दा गावथारग्रा फलानखौ एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय गान्दा गावथारग्रा फलाननि मुंखौ दलगाव भाबापुर गामिनि हुसेन आली होननानै सिनायथि होदों। सनिबारखालि फुंनि 2 रिंगायाव हुसेन आलीनि न'खौ बेंहैनानै पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा हमनो हादोंमोन। नाथाय गुबुन माखासेखौ हमनो हाथ'वाखै होननानै अरां नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि डाइरेक्टरा फोरमायथिदों। खर'सा आसामनि तिनसुकिया जिल्लानि पाटखाय हाजोआव दाबथाम आयेन बेरेखायै खैला जावनाया सोराङाव फैदों। सोरखारनिफ्राय जेबो गनायथि लायालासेनो खैला जावनाया सोराङाव फैनायनि जाहोनानो जादों पाटखाय हाजोआ गाहायाव जग्लायनाय। शुक्रबारनि हर गेजेराव हाजोआ गाहाय फारसे जग्लायनायनि जाहोनाव जिल्लानि खुंथाया नायबिजिरहैनानै दाबथाम जायगायाव आयेन बेरेखायै खैला जावनायनि फोरमान मोनदों। अदेबानि बे बिथिङाव दायनिगिरिखौ मिथिनो हाथ'नाय जायाखै होननानै तिनसुकिया जिल्लानि खुंथायगिरिया मिथिहोदों। लेडु ओनसोलाव नामदां आरो बारगलाइनि गेजेराव जादोंमोन बे आयेन बेरेखायै खैला जावनाया।
खरसा आसामनि दिगबयाव गंसे फरायसालिनि नैथि थाखो बिल्डिं गोजौनिफ्राय सासे 7 थाखोनि फरायसुलिया गोग्लैनानै गोब्राबै जखम जादों। आथिखालाव साबुवानि टाटा रिफारेल हस्पिटालनि आइसिइउआव थैनायजों जुजिगासिनो फरायसुलिया नखरनिया नायबिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों। नाथाय मा जाहोननि थाखाय फरायसुलिया गोग्लैखो बेनि सोमोन्दै स्कुल खुंथाया जेबो बुङाखै होननानै फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।